लोगोफोर गिबियावनो आंनि मिस्टार इउएस बगाजुलि ब्लगाव बैसागो गोदान बोसोर बैसागुनि बयखौबो हामलायनाय बावहरनानै आंनि बे फिसा ब्लगखौ बेखेवबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दा आं मा बुंबावगोन, दिनै जोङो ओरै आमलायगुरियाव आलासि जानो थांदोंमोन। जोंहा बेयावसो आमलायगुरिनि नालाय, बे आलासि जानो थांनायाव मा खामानि मावनांखो नोंथांमोना नायलांलाय। आं बेखौनो ससे ब्लग दिन्थिनाय जाबाय। आं आगोलावनो बुंखानाय जादोंमोन नालाय, आं जेराव थायो बाहायनो आं ब्लग बानायगोन होननानै बुंखादों नालाय, बेनिखायनो बेखौनो ससे बानायना होबाय आं। गोरोन्थिबो जायोबा निमाहा मोनगोन होननानै आसा थाबाय। अब्ला जागायनोसै। एसे गोजाननिफ्राय ना खोनाबावबायसो खोमा होमबालाय। लोगोफोर बेदर गोदालायबाय, नै बेयावसो मोनानाव बेदरसो गोदानो मोनफैबाय माथो आंलाय बैसागोनि। जानोसै दिनै बेयावसो मोनानाव रावबो गैया, अबेबा खालामजोब्बाय। मानसि लायनो थांदों, दा फैगोन आरो। गोदाना दिनै खिन्थालांबाय आंखौ। नायनायलाय माबायदि गोदायो, नै सारफावजोबलाय लांनोसै। लंपेन्ट गाननानै गोदाबाय आं। दासो फैबाय नोंसोरो? दे हा ए खनना दोननांगोन। ए जों नुवाखैमोन माथो दहाय बगल फैनाय। फुङावनो फैखादों खोमा। दांलांलायबाय आरो दासो। बोरो मा लाबोदों नोंलाय? बेखौ एसे मोजां मोजांखौ बासिनि। बे थौआव बासि। नै दासो ए बैनाया न'आव गैया आरो खामानि मावनो थांदोंमोन। बबावबा थांथ'दोंमोन आरो बेयावसोआबो दङ दंनाया, आं खिन्थानो हानाय जायासै। मानोना एसे जुमाय लोंनायमोन नालाय, आरो फारसेथिं रायजोफोराबो खाथियावनो जुमाय लोंनायाव दंहैयोमोन जोंहा बिहावजोआबो। बेनिखायनो आं दिन्थिनो हायासै। जोबनायाव आं बै जोंहानि बैनायनि हिन्जाव बिथांखौ दिन्थिनो हानाय जाबाय आरो। दा गाज्रि दामोनसै लोगोफोर।